खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 30 मार्च खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय संकं हालामनि लाइमोन सेंग्राफोरा करोना भाइरास कोविड-19 नि थाखाय 21 सान लकडाउन होनायाव हाजिरा मावनानै जाग्राफोरा हालाय हाफाय जानायखौ नुनानै संकं हालामनि लाइमोन सेंग्राफोरा गोरिब सुबुंफोरखौ मदद होदों। सानसे हाजिरा मावब्लानो गावनि उदैखौ सुफुंनो हाया जोबोद हालाय हाफाय जानायखौ नुनानै संकं हालामनि लाइमोन सेंग्राफोरा माइरं, आलु, थाव, दालि अनसुंथाइ होदों। दानिया फै माखासे नुथाय नायदिनि। फिसा फिसा जेंनाखौ बिजिरनानै बिथांमोननिसिम दैथायहरनाया जोंनि गोनांथि। जोङो बिथांमोनखौ डाइरेक्टलि गोरोन्थि बुंब्ला जों जानाय नङा। बिथांमोना गोजौआव नांबाय दं, नांबाय थागोन। बिथांमोननि नांनायनि गेजेरजोंनो नैबे साननैसोनि उनाव जोङो जि सरकारनिफ्राय मोननांगौ बेखौ जों मोनगोन आसा फारियो आरो बिथांमोना मावबाय दं होननानै जों सानो। बेनिखायनो आं खावलायनो लुगैयो जे बड'लेण्ड बुब्लिनि बिजोंनि गेजेरजों जोङो सारा बर' रायजोफोरखौ खावलायनो लुगैयो जे जोङो जिहेतु जिबायदि हाबाफारि जों लादों बेयाव थोजासे नङाब्लाबो दिनै जों साफायाव जाय बायदिया एकदम गैथारा गावनि गोसोनि खोथाखौ बुंनानै लानो हाया राननानै थागोन नाथाय गोसोनि दुखुखौ बुंथिनानै लानो हायि बायदि गोबां मानसि दं। बिथांमोनखौ जोङो सिनायनो रोंनांगोन गिबियाव आरो बेबायदि सिनायनानैनो जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बे लानायनि गेजेरजों दिनै जोङो सासेयाव न'खरसेयाव जिहेतु 5 केजि माइरं होनाय जादों, 1 केजि दालि होनाय जादों, 1 केजि आलु होनाय जादों, 1 केजि बिलाहि होनाय जादों आरो लोगोसे थाव होनाय जादों। आरो जिहेतु दानि बेमारा आखाइखौ बार सानसेयाव 10 बार लेखि सुयोबा मोजांसो होननानै बुंदों। बिनिखायनो जों साबोन डेटल साबोनबो थरसे होनाय जादों। जिहेतु दा जोंनि गेजेराव जिहेतु सरकारनि अनसुंथाया मोनबोथ'वाखैथ' बेनिखायनो बेखिनिखौ जों दा मावबाय दं आरो फैबाय थानाय समाव जोङो जेब्लासिम जोङो हायो अब्लासिम जोङो मावबाय थागोन होननानै आसा फारियो आरो बेखौनो जोङो जोंनि लाइमोन जिहेतु संकं हालामनि लाइमोनफ्रा बेखौनो थांखि लादों जिहेतु जोंनि गेजेराव फिसा फिसा समस्याखौ जोंनो समाधान खालामना लालायनांगौ होननानै। दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै मा बुंगोन? गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनि बे संकं हालामनि लाइमोननि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाग्रोबाय। दिनैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया जोंनि दिनैनि गोथार सान होननांगोन जिहेतु 31 मार्च बियो बर'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान गोथार सान बर'नि मोनसे रंजाथाव सानमोन बे दिना। बेजों लोब्बा लानानै दिनै बुहुमाव गोसारनाय जिहेतु करुना भाइरास बे भाइरासनि जि जाहोननि थाखाय दिनै जोंनि भारत हादोराबो जिबायदि बिथोन होदों जिहेतु मदि सार बिथाङा जोंबो बेखौनो मानिनानै सोलिनायजों दिनै 21 दिन बन्द'नि दिनमोन। बिनि गेजेराव दिनैनि थारिखखौ लानानै जिहेतु 10 दिना थांबाय। बे 10 दिन थांनायनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव गोबां बेबायदिनो खामानि मावबायनानै जाग्रा सुबुं दंमोन। बिथांमोननो जोङो जोंनि बे संकं हालामनि गोबां जोंनि मावथि फारिया लोगो बिथांमोन दं। आंनिनो आंगो लोगो बिथांमोननि गोथार गोसोखांनाय मोजां गोसोखांनायजों जोङो दिनैनि बे गोथार सानजों लोब्बा लानानै दिनै जों बे संकं हालामनि जाबायदि सानसे मावनानै सानसेनि थाखाय आदार बर'नोमोन बिथांमोनानि गोरबोआव गोसोखांनानै दिनै थांनाय सानथामनि सिगां जों गोसोखांदोंमोन थेवब्लाबो दिनैनि सानखौ जों सायख'ना लादों जिहेतु जोंनि मावनांगौ हाबाया जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मान होनांगौआ जोंनि साफ्रोमबो बर' हारिनि साफा बेक्तिनि दायथ' दं होननानैबो जों सानो आरो आं बेखौबो बुंनो सानो। दिनै जोंनो सोरबा नेताया बा सोरबा लिडारा जोंनो अनसुंथाइ हराखै आरो हराखै होननोबो जों मोना जिहेतु जोङो सोरखौबा जोङो आसि दिन्थिनानै बुंनायनि सम नङा दिनैनि दिना। जिहेतु जों हायोबा जों गावजों गाव हेफाजाब होलायनायनि दिनैनि गोथार सम बेखौनो आं सानो। जिहेतु फिसाखौ जों लाइमोना जि ओनसोलाव थानाय लाइमोना फिसा जेंनाखौ बिजिरनानै बिथांमोननिसिम दैथायहरनाया जोंनि गोनांथि। जोङो बिथांमोनखौ डाइरेक्टलि गोरोन्थि बुंब्ला जों जानाय नङा। बिथांमोना गोजौआव नांबाय दं, नांबाय थागोन। बिथांमोननि नांनायनि गेजेरजोंनो नैबे साननैसोनि उनाव जोङो जि सरकारनिफ्राय मोननांगौ बेखौ जों मोनगोन
आसाफारियै आरो बिथांमोना मावबाय दं होननानै जों सानो बेनिखायनो आं खावलायनो लुगैयो जे बड'लेण्ड बुब्लिनि बिजोंनि गेजेरजों जोङो सारा बर' रायजोफोरखौ खावलायनो लुगैयो जे जोङो जिहेतु जिबायदि हाबाफारि जों लादों बेयाव थोजासे नङाब्लाबो दिनै जों साफायाव जाय बायदिया एकदम गैथारा गावनि गोसोनि खोथाखौ बुंनानै लानो हाया राननानै थागोन नाथाय गोसोनि दुखुखौ बुंथिनानै लानो हायि बायदि गोबां मानसि दं बिथांमोनखौ जोङो सिनायनो रोंनांगोन गिबियाव आरो बेबायदि सिनायनानैनो जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बे लानायनि गेजेरजों दिनै जोङो जोङो सासेयाव न'खरसेयाव जिहेतु 5 केजि माइरं होनाय जादों 1 केजि दालि होनाय जादों 1 केजि आलु होनाय जादों 1 केजि बिलाहि होनाय जादों आरो लोगोसे थाव होनाय जादों आरो जिहेतु दानि बेमारा आखाइखौ बार सानसेयाव 10 बार लेखे सुयोबा मोजांसो होननानै बुंदों बिनिखायनो जों साबोन डेटल साबोनबो थरसे होनाय जादों जिहेतु दा जोंनि गेजेराव जिहेतु सरकारनि अनसुंथाया मोनबोथ'वाखैथ' बेनिखायनो बेखिनिखौ जों दा मावबाय दं आरो फैबाय थानाय समाव जोङो जेब्लासिम जोङो हायो अब्लासिम जोङो मावबाय थागोन होननानै आसाफारि आरो बेखौनो जोङो जोंनि लाइमोन जिहेतु संकं हालामनि लाइमोनफ्रा बेखौनो थांखि लादों जिहेतु जोंनि गेजेराव फिसा समस्याखौ जोंनो समाधान खालामना लालायनांगौ होननानै बिथांमोननि जोंनि गेजेराव बुंलायनाय जादों आरो बेखिनियानो साबायखर थाबाय फोरमायना होनायनि थाखाय जारांगिफोरनो अनसुंथाइ होदो बिनि सायाव मा बुङो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो साबायखरखौ फोरमायनाय थाबाय आरो दिनै जों बेनोदि मेसेजआ दहाय जोंहा बिथां अरुण ब्रह्मआ बुंलांखाबाय जे दिनै जोङो बेमारनि थाखाय दिनै जों बाहेरायाव ओंखारनो हायैनि थाखाय दिनै जोङो जि हायो जोंनि लाइमोन सेंग्रानिफ्राय 5 केजि माइरं होनानै दालि सेरसे होनानै आलु सेरसे होनानै आरो साबन थरसे होनानै आरो मा थाबावखो बिलाहि आरो आलु होनानै जोङो थाव होनानै बिसिनि जिथुनाखि जेबो बाहेरायाव ओंखारनानै मोना हाजिरा मावनानै जादों बिसोरथ' दिनै बाहेरायाव ओंखारोब्लाबो बिसोरो दिनै सरकारनि थाखाय गोरोन्थि जायो बेखायनो जों बेखौनो सानदों गावनि हारि हिसाबै जाथि हिसाबै जों रावजोंबो नासयजायालासिनो रावजोंबो जेबो खालामजायालासिनो जोंनि बर' जाथि हिसाबै जिथुनाखि जों जिमान हायो इमानखौ जिथुनाखि गैयि मानसिनि थाखाय जों जिमान हायो इसिमखौ जोङो सहाय होनाय जादों जि हायो जों बेखौ सहाय होनाय जादों सांग्रांथि जानाया मोजां गाव गावनिनो मानो होनोब्ला दाथ' जोंनि आसामाव बिसिबांनाखि फेसिलिटि बिसिनानिफ्राय डाक्टारनिफ्राय गैया बिनिखायनो गासैबो जोंनि बर' सुबुं माखासेफ्रा नैबे लकडाउनखौ मानिनानै सोलिनानै थानाया मोजां आरोखि साबायखर थाबाय फोरमायनायनि थाखाय कर'ना भाइरासनि थाखाय भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिया लकडाउन 21 डेज फोसावदों दिनै नोंसोरो गैजारोङिफोरनो अनसुंथाइ होदों बेनि सायाव माबायदि फोरमायनो सानो रायजो राजाफोरनि सिगाङाव दिनैनि बुब्लियाव बे बड'लेण्ड बुब्लियाव आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावबाय बेखौनो बुंनो सानोदि आं दिनै सारा बिश्वआवनो जोंनि इन्डियायाव मा होनो लकडाउन होनायनि थाखाय जायनाखि सुबुं माखासेफ्रा गैथारै माने दिनै मावाब्ला गाबोन मोनजाया बिथांमोननो जों बेफोरबायदिखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि संकं हालामनिनो लाइमोन हान्जाया दिनै एसे एनै पकेटनिफ्राय बरिलायनानै बिथांमोननो अनसुंथाइ होदों बे अनसुंथाइ होनायानो जादों जोङो माइरं होदों दालि होदों संख्रि होदों बिथांमोननो गासैबो जों थोजासे होनो हायाबाबो एसे एनै जोङो होदों बिथांमोना जाहाथे जों बेखौनो बुंनो सानो जोंनि संकं हालामावल' नङा गोबां जायगायावनो जोंनि बर' सुबुंफोरनो लाइमोनफोरा बिदि अनलायनांगौ होमबासो गोरोबना थालायनांगौ होनब्लासो जोंनि बर'नि खौसेथिया थांनानै थागोन होननानै आं बेखौनो मेसेज होनो सानदों आरो
आं बेखौ बुंनो सानबावो जाय बिथांमोना गोजानाव थांनानै फसिनानै दंहैयो जेनेबा लकडाउननि थाखाय जों फ्राय निउसाव नुनो मोन्दों दैल' लोंनानै थानाय माबा होनाय बिथांमोनखौबो हायोब्ला बिथांमोननि जायगानिफ्राय जायनाखि दैदेनगिरि बर' सुबुं बिथांमोनखौबो एसेबाबो सहाय होयोब्ला मोजां जायो आरो बेखौनो सानदों जोंनि जेसेबांनाखि आसामाव दा जाथ'वाखै जायाब्लाबो सांग्रांथि जानाया मोजां गाव गावनिनो मानो होनोब्ला दाथ' जोंनि आसामाव बेसेबांनाखि फेसिलिटि बिसिनानिफ्राय डाक्टारनिफ्राय गैया बिनिखायनो गासैबो जोंनि बर' सुबुं माखासेफ्रा नैबे लकडाउनखौ मानिनानै सोलिनानै थानाया मोजां आरोखि साबायखर थाबाय फोरमायनायनि थाखाय भारतनि नरेन्द्र मदिया लकडाउन 21 डेज फोसावदों गैजारोङिफोरा बेलेगाव थांनानै खामानि मावनानै मा होनो गावनि उदैखौ सुफुङो बै सुफुंनायाव दिनै नरेन्द्र मदि लकडाउन फोसावनानै बेलेगाव थांनानै खामानि मावनो हायाखै दिनै संकं हालामनि लाइमोन हान्जाफोरा अनसुंथाइ होदों बिनि सायाव मा बुङो बड'लेण्ड बुब्लि निउसनिसिम आं दिनै संकल जानानै गोजोननाय हामलाय बावबाय दिनैनि दिनाव जोंनि संकल आन्सलिक लाइमोन सेंग्राफोरा जे गामि गामि अनसुंथाइ होदों बेनि थाखाय आङो बिथांमोनसिम साबायखर बावबाय जेरैबायदि भारतआव 20 सान लकडाउन होदोंमोन बिनि जाहोनाव जोंनि गामियारि दुखियाफ्रा गोजान गोजानाव थांनानै हाजिरा मावनो हायाखै बेनिखायनो बे संकल आन्सलिक बर' लाइमोनफोरा जोबोद अनसुंथाइ होदों जा हायो अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय आङो सनफन जानानै बड'लेण्ड बुब्लि निउसनिसिम आं साबायखर बावबाय गामियारि सुबुंखौ इ कर'ना भाइरासनि बारग'नो थाखाय माबायदि मेसेज हरनो सानदों गामियारि सुबुङा जेरैबायदि लकडाउन होनायाव सरकार जेरैबायदि बिथोन होदों बेबायदि थानानै बयबो सोलिलायोबा न'निफ्राय ओंखारलायाबा जों बेमारनिफ्राय रैखा मोनगोन आं बेखौनो खावलायो रायजोफ्रा बेबायदि सरकारनि बिथोनखौ मानिगोन बेखिनियानोसै